सफेद वाला कुरगान नहीं है ये नहीं है वो सफेद वाला होगा भाई टोपी का नहीं है टोपी का नहीं है टोपी का गादों गादों बेमार बेमुखा कुछ नहीं गादों मुखाखौ सानै बर' हिनजावसा गोमादों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं गरायबारि गामिनि थरायना रैसुमनि बसुमतारी आरो मरमि नार्जारी मुंनि सानै बर' हिनजावसाफोरा गोमादों। मिन्थिनाय बादिब्ला रैसुमनि बसुमतारिया क'क्राझार जिल्लानि माख्राफारा गामिनि रैसुमनि बसुमतारिया अदालगुरियाव फरायनो थाहैदोंमोन। बिसोर सानै हिनजावसाफोरा आनजाद होनो थांनानै न'आव फैफिनाखै। मिन्थिनाय बादिब्ला बिसोर सानै हिनजावसाफोरा आसाम रायजोनि सोनाब फारसे गुबुन रायजोआव थांदों होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बिनिनो संदाननानै रङिया रेल स्टेशननि CCTV फुटेजाव नुनाय बादिब्ला रेलगारि डिब्रुगड़ टु चन्डीगढ़ एक्सप्रेसजों सोनाब फारसे थांदों होनना सन्देह खालामदों। नैबे CCTV फुटेजाव नुनाय बै सानै हिनजावसाफोरानो गोमानाय सानै हिनजावसाफोरा सोरबाफोर नुयोब्ला नैबे जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायबाय 9954618198 8399067465 86388729193 नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360